Teman-teman nih, this is MG Mark. Itu like classic mana feeling feel ya nih. Teman-teman, check out the view. Oh my god. Hey guys, good morning. Good morning from again Darjeeling arena. To dini ini Darjeeling ko bye bye खालामनाय माने बिदिनो जाबाय. Actually जाय फगि जागासिनो आरोना. माने फ्रि जों ट्रिपा जागोन बिनिफ्राय गेंटकसिम जायनि जानथाया बिनिफ्राय 94 किलोमिटार्स. खोनानायाव 94 किलोमिटार खम नांगोन ना किन्तु हाजोआव 94 किलोमिटारा माने 200 किलोमिटारजों 200 नङा 200-300 किलोमिटारजों माने समान जायो जोंनि हायेनजों आरोना. ओरैबायदि खस्थ आरो ओरैबायदि माने स्पिड होनो हायाना बहुत माने टाइम लायो आरोना. नै मोख्रा बायदि माने मा बुंगोन दा थेमा नायगासिनो खासेनो खासे दा जेखिजाया लाय जों नै रुमनिफ्राय ओंखारलांसै फ्राय फुरा रेडि सरि तलुफोर नै दायो जों फुरा पेकिं खालामगासिनो पेकिं नै रुमनि हालोदा नै आयै फुरा मैला ओमफ्राय नै नायदो जोंनि रुमनिफ्राय भिउबा बोरै दिस इज दार्जिलिं गाइस दार्जिलिं वाव तो निजा दोङो माबा बै जा मोनसे दोङो मोनले मोनसे माने हेपिबिलिटि स्टेट होननाय बेखिनियाव दङ आरोना तलुफोर जियानो जायामोन दायो जों आवगायनोसै बिनिफ्राय टु सिक्किम 94 किलोमिटार्स तलुफोर नै दायो नै फुरा पेकिं फुल पेकिं माने नि मोनसे बाइकआ एसे प्रब्लेम जादोंमोन माने हराव सोरबा माने बारा साफ्रेना गालांबाय नै हेन्देलखौ बेनिखायनो माने हेन्देल केबोला एसे जाम जानानै मेकानिक लिंहरनांबाय आरोना एसे प्रब्लेम जाबाय बेनो दायो दासान्दि टाइमा बाजिगासिनो 12टा बेलासिनि भाईजी चल दे मिलेंगे कभी अच्छा लगा ओके हाँ कभी यार जीवन में कभी थोड़ा जल्दी हाँ थोड़ा जब आता है तो Terlalu panas dakal jeng kini ya mana sunsan lah mana ya toh nih benar na tapi kini dah nih mana gari dengar dah sana kini horor bela mati lu rupi terna deh kira buri ba dah tu membawa kusir na suntar ke terlalu panas nih mencapai Darjeeling to Gangtok road dekho yaar so pine tree na pine tree ke sana ini mana film ini fire avio ini pine tree nah Wow, it's Darjeeling. What a feel. Tolong badai sih, siapa nih di gunung Garden mana? Nah, flowers frasi puria. Mana before mau pura golab before pura mana lama eri nih barang thaya. Mana ada normal ar nare. Ini beri mana nufiri mana biar pur dengar na. Mana udah dah nubar dia mana yang bike phone legar nih kan nih ada mana. GoPro gaya na bini kasi gue dikan ya. Kita kiras video pun kita sih na. Wow. Tolong check out the view. Oh my god. Wow, mind blowing kan nih. Gas ibu pine trees nih kita sablay. Mana gitu sablay keburi kaya be. Sana gua arna gitu dan za trekking jagan be. Saya kaya. Oh my god. Indonesia kaya dah. Belum. Dah mana pergi berjalan. Bisa life kau bisa adventures kau pergi berjalan. Nangguli life olah jadi adventures sih. Darjeeling ifrun jagan. Ifrun. Jeng deh sana ifrun ifrun roh Darjeeling orang deh kerja sini roh. Ini ifrun building ifrun ini. Ini ifrun jawa Darjeeling. Wow. Ini saya lagi ifrun ini mau lagi ini. Bye. Tiga. Wow. Ah, foto lancai. Foto lancai biar kau. Hey. Oh, laki-laki dah. Ini masih dengar. Laki deh. Tolong pun ini mencapai lagi Lama Hatta. Tolong pun ini. Ini body Boria view. Mana बहुत famous है ना दार्जिलिंग में फिर इंदा कहीं नहीं. पूरा पाइन गुजार ना तो. Check out the view guys. Oh my god.
लोगोफोरनि दायो जों एसे जाना लानोसै नियावनो लामा हाथायावनो बे माने बिफां लाइफां थानाय जायगायाव थ' नै बिदिनो जाबाय चिकेन आंनि जाबाय पर्क ओमफ्राय सिद्दा होलांसै गेंटकसिम अके स्पट लोगोफोरनि दायो माने बेसानो गाहायाव सफैदो बिफांफोरनि माबाफोराबो माने बलफोराबो सोलायलांगासिनो होनना बुंनांसिगोन माने गोजौआव दङ गाहायाव दङ माबा औवाफोरा खिन्थु गोजौआव थाया दै Wow. Oh my god. What a road. Oh my god. Look nih. Oi, dah so look for. Kalimpong arna, to bin predeng bau Sikkim 3 km. Mane Kalimpong bai Sikkim bai gahayaw dei. Mane test tadi bar ni khatna arna ni. Mane test tadi bar ni बैजानो दङ लोगोफोर माबा सिक्किम आरो नैबेनो जाबाय वेस्ट बेंगल ओमफ्राय सिगाङाव रांप' होननाय मोनसे जायगा दङ थ' बेनिफ्रायनो जोङो सिक्किम इन्टार जासिगोन थ' जायगा एसे गाहाय नैबे माने बहुत गाहाय माने दैसानि दै लेभेलनि खाथियावनो ना थ' बेनिखाय बहुत गरमनि सेस जाखाबाय नै गाननायफोरा लोगोफोर जियानो जाया मोननाय थांगासिनो दे रांप' माने रांप' जोंनिया हागोन आरो ना माबायाव सिक्किमाव नैबे टाउना जाबाय रांप' थ' रांप'निफ्रायनो सिक्किमा स्टार्ट जायो आरो ना नै जायखौ फाइनाल सिक्किम Hello Pranay, welcome to Sikkim. Welcome. Hello Pranay, welcome to Gangtok. Finally Gangtok. Woohoo! Wow. So dayo first थांगोन MG Mark. तो MG Mark आव रुम माने मोनसे बुक जाखाबाय. तो बे फार्स्ट थांनानै सामानखौ दोननानै MG Mark आव एसे बेरायनोसै आरो. Okay. Akan apa ini sih MG Mark apa ini? Oh, gawan jadi kan agam kan. Teman-teman finally Gangtok. Kalau parking video kan pada mana parking government of private vehicles only. To parking sih kan mana government ini naruh ya. To daizin थांगासिनो hotel बेनिफ्राय just 200 meters 100 meters arna. माने रेंकट गोदास खुदार ना माने रेंकट दोन फैबाय दार्जिलिंनिफ्राय गेंटकसिम 94 kilometers. To देखायसै लोगोफोरनो ओइ नै रुमा जोंनिया बहुत लाक्जारि. To नैबे जाबाय जोंनि बिल्डिंआ नैबे लोगोफोरनि नैबे नोंजोबायलै Oh my god. To नैबे जाबाय जोंनि हटेला नै JIMKHANG जेमखां ना मा जाखोलै फरायनो हागौला नै हाला बिराद गोजौ ना हाला आरो नै साद्रा बिराद गोदोर बेरायबावनो एसेबां खस्थ' लोगो बेरायनाया नुनोसो इजि ना फ्राय नुयो माने बहुत इन्जय दै फैसा माने इन्जय खालामगासिनो पुरा बेरायगासिनो लाइफ इन्जय खालामगासिनो खिन्थु नाय बेरायनानै नाय खस्थ'आ बोरै सिङाव Ses. Oke लोगोफोर नै दायो माने जोंहा रुमाव फ्रेस जाखानानै ओंखारबोबाय जों MG Mark बहुत नाम खोनादोंमोन आयौ MG Mark दिनै फाइनालि नायनो थांगासिनो नै मोननैसै आरो नै नुहुरबाय लोगोफोरनो very excited माने MG Markआ जाबाय सिक्किमनि हार्ट आरो ना माने बे अल सिक्किमनि हार्टआ जाबाय गेंटक आरो बे गेंटकनि हार्टआनो जाबाय MG Mark आरो ना थ' दायो जों बे जायगायावनो फैयो आरो ना Hi. Are you happy? Yeah. Come on. Aku udah mau bersumber. Undur anak megonnya burla. Burla saja juga. Mana mana जों दा टाइमा जाबाय 10 बन्द जायो खिन्थु उन्दुबाय मेंनानै सयता समाव माने मोनाबिलि 5:30 उन्दुबाय जों मेङोना बहुत मेङो दा लोगोफोर नै जों पुरा पाटले गली से फैबाय जोङो MG Mark Oh my god लोगोफोर नै MG Mark finally Hello dreams come ma true yo onde दा इदियाव जोंहा लोगोफोर दङ जेरेक्स मोना दै सो मोसागासिनो जान दै र' बहा दङ थाइसोरो फैगोन थ' लोगोफोर माने जोंनि टाइमा लास्ट जाखाबाय
माने 10टाया बन्द' दायो जागासिनो 10टा 58 ना 9टा 58 नै आरो 10टाया बन्द' जायो नै सब बन्द' जोबबाय नै सेस थ' थाब फट' लानोसै ना थ' लोगोफोर नै दिस इज एमजि मार्क बेलेग क्लासिक माने फिलिंस फैयो आरो बेयाव नै मा होनगोन ना माने फिल्मी प्लास क्लासिक प्लास रमान्टिक प्लास आरो मोनसे मा होनगोन बिउटिफुल ओइ नै जों लोगोफोर दासो लोगो मोनदों एसे नागिरबाय बिसोरखौ नागिरनायनि चक्कराव जों फट' लानो मोनाखै ना साला बिसोरखौ नागिरनायनि चक्करावनो फट' लानो टाइमानो गैया बहा थांफिनलाय अ भाल्ल बेयावसो दङ माने एमसि बारगा बहुत गिदिर आरोना नै आं माने खान्दा सानदोंमोन आं खिन्थु दासान्दि अखा एसे हागासिनो थाइफ्रिगासिनो एसे थ' लोगोफोर नै दायो जों जाखांबाय थ' नै अखाया हालाय नै होमबाबो अखायाव माया मोनसे मोजां जानानै आरोना थाबायनो फ्रेस जागासिनो आरो ओमफ्राय कुछ बोलो कुछ बोलो ओमफ्राय गाबोन जों बहा थांगोन दे बुं जिर' मायाव होनदोंमोन दे जिर' माने मोनलांगोन गाबोन जों माने प्लेनिं आरोना माने जोंनिया बिनिफ्राय नाथुला पासमोन खिन्थु जोंनिया 0 पइन्टबो नायगोन सानै माने गासै 6 जन मानसिफोरा खिन्थु माने फिलिं नायनोसै जिखिजाया गाबोन 0 पइन्टआ फिक्स जानाय बायदि आरोना नेक्स्ट पइन्टआव लोगोफोर नोंथांमोना 0 पइन्टखौ नुगोन मोनसे ग्लासनि ब्रिज मोनसे दं आरोना फिलिं